मानसिफोरनि न'आवसो दंफैयोलै आं न'आव थानो गिनानै बाहेरावसो फैना दंफैयो आङो नङाला सोरबा सोरबा बिराद माबा माबि खौरां बिजोंफ्राव माथो सोरबा माबा बाहायदों गुन्दा बाहायदों मादा बाहायदों बिदिल' होनथारसै बर'नि राजखान्थि नङा होमबा जिखियानो जाया मानो राजखान्थियाव एसे एनै माबा माबि बाथ्रा बुंनायफ्रालाय सोलिखायो आरो सोलिनांगौबो जानांगौबो एबुले आखाइजों आथिंजों सिखाजों लावथिजों नङा दे नैबेनि रावजोंसो होदलायनांगौ बिदि आरोखि ओमफ्राय आखाइ बोलो आथिं आखाइ ओमफ्राय सिखानो लावथिनो बेफोरबायदि बाहायलायनो नाङा हामा बिदिखौ बाहायोब्ला गाज्रि खोनायो जिखियानो जाया मानो जोंना गबिन्द चन्द्र बसुमतारीनि जायगायाव एपिबिनिफ्रायबो मैया टिकेट होनाय जाबाय टिकेट होदों ओमफ्राय जि हेन्डसाम एक्टर एपिबिनि ना जेरैबायदि बानस फंबाय हारिमु फंबाय हेन्डसाम बिथांमोनासो होबावदों बिटिसिआव खम बैसोनि मानसिफोर होननानै केन्डिडेट ओंखारदों होननानै बुङोब्ला एपिबिनिफ्रायनो सानै सुबुं बा सानै बेक्ति बेफोरबायदि खम बैसोआव ओंखारदों बर'निफ्रायबो ओंखारनांगौ गसंनांगौ आरो गसंदों सोरजों डिपुटि चिफ बिटिआरनि इउपिपिएलनि डिपुटि चिफ बारग'सो होननांसिगोन बिसोरथ' दा डिपुटि चिफआवथ' गैलाना दा बारग' डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारीनि एगेन्स्टआव सेकेन्ड CM बिनि एगेन्स्टआवसो बिनि हेंथायैसो गसंबावदों बिथां बानस फंबाया मानिनांगोन बर'नि गेजेराव रावबो ओंखाराखैमोन BPFनिफ्रायबो ओंखाराखैमोन BJPनिफ्रायबो ओंखाराखैमोन BPFनिफ्रायबो दङ दे गैया नङा खम बैसोनि मानसिया जुदि डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांजों जुदि चेलेन्ज खालामनो ओंखारदों मानिनांगोन आरोखि रावबो बेफोरबायदि खम बैसोनि मानसि खम बैसोनि मानसिफ्रा दिनैसिमबो बेफोरबायदि ओंखाराखैमोन दा ओंखारजेनबाय ओंखारनांगौ सोलोंनांगौ राजखान्थिखौ जों सोरनिबा सायावल' सोरखौबाल' दिनै गबिन्द चन्द्र बसुमतारीखौ दिनैहाय मा होबाय 5 बोसोर बिनि बाराथ' होनो हायाना बेफोरबायदि दा बे टपिकखौ आं दोनथ'नोसै गबिन्द चन्द्रनि सायावनो फैगोन दा मा ओंखारबावदों नैबे सासे बेक्ति बा नैबे आं दा भिडिअखौनो लास्टआव होनानै होगोन आलमानि खोथासो ओंखारलायलांबाय दाना दा जुदि आलमाया बावहाय बेफोरबायदि माबा माबि बै बेक्तिफोर बुंनायफोर बायदिब्ला एसे साननो गोनां बैफोरबो नङा होमबा जाय बाथ्राया ओंखारनो नाङा राजनितिकआव खिन्थु ओंखारजोबो दै लेथ्रा मालाबा जोंना खोथा उमुगनि फिसाया उमुगसो उमुगनि बिसिया उमुगसो ओंखारलांसिगोन बावला आरोखि दा गबिन्द चन्द्र बसुमतारीनि नैबे मोनसे भिडिअखौ जों नायनानै लानि बिनि उनावहाय जोंनिया नैबे गोजौआव बिरग्रा फेरेंगा ना मा होनना बुङो सरि दे क्षमा खालाम एसे बाथ्रा बुंफ्लांबाय जोबथारनायाव माबा गुन्दा बाहिनी बाहायलायनायनो माबा माबि फ्लेग सावहोलायनाया फेरेंगासोनो आरो माबा माबि सोरनिबा माबा फबहोनाय सावनाय मानाय बायदिसिना ओंखारलाबायथारदों फेरेंगाया मा कन्डिसन जागोनथाय प्रेसार स्ट्रकसो जाद्लाबायनो हागौ डक्टराखौ मोजां डक्टरखौ नायनानै दोनखायाबा ओरैनो मानसिया माबा दंखासैरा गगा मोनो गन्थङा आलौखायो बोरैबा बेफोरबायदि आरोखि फेरेंगाया दाखालि स्ट्रक लायनोलै सालाया स्ट्रकल' फैबाय थायो मेलेरिया टाइफड जाना खुनुरुखुम नाज्रेद नुज्रेद बावखुंग्रि समस्थियाव थांबावदों देरहाया नों आं बुंगोन बावखुंग्रि समस्थिखौ खुलुमगोन नोंथांमोना इउपिपिएलनि सोरबा केन्डिडेट होदोंब्ला बावहाय आंहा बुंनांगौ जेबो गैया नाथाय नैबे एकदम मा होनना बुङो रनजित बसुमतारी धुलन्तर ना बिनो भट होनानै देरहाहोब्ला बावखुंग्रि समस्थिया ओरैबायदि गोथौ ओरैनो गोदोनानै थाखानाय माने डेभेलप बारा गैया खोनानो मोन्दों एबारावहाय लामाफ्रानो बहाबा गैया बेफोर लामाखौबो खेबनो थांगोन फेरेंगा बसुमतारी मोना 5 बोसोर
पावाराव थानानै बावखुंग्रियाव मा डेभेलपमेन्ट खालामखो बे बावखुंग्रि हाजोल' गाखोनो थाङोब्ला बावखुंग्रियाव मोननैसो फेस्टिभेल खुंनो थांब्ला जानाय नङा बावखुंग्रिनि बर' रायजो राजाफ्रा बबे खनायाव माबायदि गोदोनानै दङ बबे जायगायाव लामा गैया बेफोरखौ सेन्ट ग्रेभेल गैया दाखालि फेरेंगाया मोननैसो मुस्लिम न'खरनो बा मुस्लिम जायगायाव मा खालामबायनो लामाखौ बानायनानै होबाय बिनि खाथियाव बर'फोर दङ दिनै बर'फोरनो सेन्ट ग्रेभेल अन्थाइबो गारना होयाखै थांगासिनो दं रनजित बसुमतारी नोंनि हेंथायै माखासे लेथ्राखौ बुरखांना हैनो गुलजार खालामना होनो आं बावखुंग्रि समस्तिनि बर' रायजो राजाखौ आथिं हमगोन बा खुलुमगोन रनजित बसुमतारीनो भटखौ दाहोथार बेनो होस्लायस्लाय गुबुन सोरबा AIUDFनो माबा माबि XYZ दङना बिथांमोननो होदलाबायनानै फैनाया मोजां जागोन रनजित बसुमतारीनोबा दाहोथार बेखौल'नो आं खावलायदों थ' जोङो गबिन्द चन्द्र बसुमतारीनि सायाव मा बाथ्रा बुंदों बै व्यक्तिफ्रा UPPLनि मेम्बारखामोन सोद्रोमामोन बिथांमोना मा फोरमायखो खोनासंना लानि एसे আজি আমি UPPLক বাদ দি পেলাই এই BTC চৰকাৰৰ যে হাগ্ৰামাৰ নেতৃত্বত দল গঠন হোৱা BPFৰ চিম্বলৰ তাকি আমি কাম কৰি যাবলৈ আপোনালোকৰ লগত যোগদান কৰিবলৈ ওলাই আহিলোঁ আমি কিয় আপোনালোকৰ লগত যোগদান হ'বলৈ আহিলোঁ মেম্বাৰ হৈও কিয় আমি UPPLত নাথাকিলোঁ ইয়াৰ বিষয়ে দুই এষাৰ মই ক'বলৈ ইচ্ছা কৰিছোঁ আমি 2020 চনৰ ইলেকশ্যনত আমি জিকি পালে 2021 চনৰ জানুৱাৰী আমি মেম্বাৰ চৰকাৰ গঠন হোৱাৰ পিছত আমি মেম্বাৰ পাইছিলোঁ মেম্বাৰ বিভাগত পাইছিলোঁ কৰ্মকৰ্তা হিচাপত কিন্তু তাকি আমি 5 বছৰ আজিলৈকে আমি মেম্বাৰৰ কোনো কাম আমি কৰিবলৈ পোৱা নাই কোনো কাম আমি কৰিবলৈ পোৱা নাই সেই গতিকে আমি দুখ লাগি আমি ওলাই আহিলোঁ 38 নং ভৈৰাখণ্ড সমষ্টিত আমাৰ যিজন কেণ্ডিডেট ডেপুটি চিফ গোবিন্দ চন্দ্ৰ বসুমতাৰী দেৱে আমাক চলাইছিলে এইটো আমাৰ কাৰণে সফলতাৰ কাৰণে নহয় আমাৰ UPPL দলৰ কৰ্মকৰ্তাৰ কাৰণে নাছিল তেওঁলোকৰ আমাৰ গোবিন্দ চন্দ্ৰ বসুমতাৰী দেৱৰ যি কৰ্মকৰ্তা চলাইছিল এই কৰ্মকৰ্তা 38 নং ভৈৰৱকুণ্ড সমষ্টিত UPPL দলৰ যে নিয়ম নীতি তেওঁ ভংগ কৰিছে তেওঁৰ যে কাম কৰিছিলে তেওঁৰ কাম কৰাটো ডেপুটি চিফ গোবিন্দ চন্দ্ৰ বসুমতাৰী আৰু চেয়াৰমেন আলমা বসুমতাৰী দেৱৰ তেওঁলোকৰ নিয়ম নীতি আছিল UPPL দলৰ নিয়ম নীতি নাছিল সেই গতিকে আমি ইয়াত ওলাই আহিলোঁ আৰু আপোনালোকৰ লগত আমি BPFৰ কাম কাজ কৰি যাবলৈ আৰু গোবিন্দ চন্দ্ৰ বসুমতাৰীক হাৰাই আমি ৰিহন ছাৰক জিকাই আমাৰ BTC চৰকাৰক গঠন কৰি চলাবলৈ আমি সহায় আৰু সহযোগ কৰিম বুলি ওলাই আহিলোঁ।